लोगोफोर बयखौबो बरायहरबाय दिनैनि बे हाबाफारियाव आंनि बे राजा ब्लग यूट्यूब चेनेलाव बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर माने दिनै आङो नै दुब्लिथिं माइबारिथिं जोंहानि माइबारिथिं गिदिंनो फैदों आरोना माइबारियाव नै बेलासे मोसौ लांनो फैदों आं मोसौ लांनो नै लावथि लानानै मोसौ लांनो फैदों आं मोसौ माने लोगोफोरना दिनै आङो बेलासे माने दानि बावैसो ओरै ससे माबाथिं थांना फैदोंमोन आरोना मोनसे ओरैबायदि गाज्रि एक्सिडेन्ट जानाय लोगो मोनबोदों आरोना आं लोगोफोर माने मा होनो लोगोफोर मा होनो बेखौ ओरैबायदि गाज्रि एक्सिडेन्ट जादों आरोना माने बाइकजों गोलैफैदों आरोना एक्सिडेन्ट माने गारिजोंथ' जेरै रावजोंबो सौग्रुलायनायथ' जायाखै खिन्थु माने मोनसे मा होनगोन बेखौ गावसोर गोनजाहैनो आरोना अभार स्पिडाव गोग्लैनाय जादों आरो 150 पालसारजोंमोन माने मा होनगोन बेखौ मानसिफ्रा माने लोंनाय आरोना ड्रांक ओमफ्राय अभार कन्ट्रल आनकन्ट्रल जाबाय खोमा मानसिफ्रा माने कन्ट्रल हायासै माने एसे टार्निं दंमोन आरो फिसानो माने बारा गिदिर टार्निं नङा फिसा टार्निं माने बेयावनो जाफैदों आरोना माने मानसिफ्राथ' सासेया गैला माने थैहांहां जाखाबाय आरोना बारा अबस्थायानो गैखालामोन माने मानसिनि अबस्थायानो थिगानो गैखालामोन आरोना होमबाबो डाक्टरनियाव लांनानै हामहैनोबो हागौ हामहैयाबो जानो हागौ आरोना सासेयाथ' सिखारनो हादों हानायालाय एकदमबारे बेल थेला जोबनासो दंखायोमोन माने मानसिफ्रानो आं थांबाला जादानथार माने बाइकआबो स्टार्टखौनो बन्द' जाबावाखैमोन आरोना ओमफ्रायथ' मा होनो आरोना लोगोफोर बांसिनानो खर' सासेया खर'आव बांसिन दुखु मोनदों आरोना बिदिफ्राबो दोलाजोबदों माने गोग्लैनानै थानाय नोंथांमोननो आङो भिडिअ क्लिप ससे होगोन आरोना ससे दङ आं भिडिअ ओरैनो ससे लाना फैदों आरोना देखायनो थाखाय सर्टआव नायोबा सर्टआवबो नुगोन आरो ओरैबायदि गाज्रि जादों आरोना लोगोफोर मा होनो बेखौ ओंखायनो माने हेलमेट गाननांगौ आरोना जुदि गारि सालायोबा माने बांसिन सब समाय माने सेफटियाव थानाया मोजां आरोना माने हेलमेट गाननानै जुदि सालायोबा एसे मोजां आरोना ससे लामा थाङोबाबो माने बुंनो हाया ना मालानि समाव मा जायो नों लासै थांबाबो माने गुबुना माबा मोनसेफोर गुबुनाबो खालामफैनो हागौना बेनिखायनो जेरावनोखि थां माने बांसिन हेलमेट गानना थांनाया मोजां आरोना गाव गावनि थाखायनो सेफटि आरो हायोबा हेलमेटफोरखौ मोजांखौ बायना लानाया मोजां नोंथांमोना जायफोरनोखि डिएन आदानिखौ माने ध्रुबजित आदानि भिडिअ नायो आरोना बिसोरो मिथिगोन माने एक्सप्लेनेसन खालामना होनायखौ माने मोजाङै एक्सप्लेनेसन खालामना होदों आरोना आदाया बिथांनि चेनेलाव नोंथांमोना थाङोबा मोनगोन आरोना माबायदि एक्सप्लेनेसन खालामना होदों बिनि लिंकखौबो आं होनो हागोन आरोना हेलमेट माने दानि जुगाव मा होनो बेखौ गोबाङानो गोबांथार मोजां बाइक लायो आरोना इमान दामनि बाइक लासिगोन माने मा होनो बेखौ खमसे खम गैयाबाबो 2-2.5 लाखनि 3 लाखनि बाइक लायोना ओमफ्राय बिथिं हेलमेट गैया जायो दै खायसेनिया बेनिखायनो हेलमेटखौ सेफटिनि थाखाय लानाया मोजां आरोना ससे लामा हान्थिबाबो मानसिफ्रा जेखियानो बुङा मानो मा होनो बेखौ हेलमेट गाननाय गरम बोथोरानो जाथों मानसिफ्रा जेखियानो बुङा आरोना हेलमेटखौ गानना लानाया मोजां गाव गावनि थाखायनो सेफटि जायो लोगोफोर माबायदि जादों आङो ससे भिडिअखौ होना होनि आरोना नोंथांमोना नायनो हागोन नै नायनो हागोन आरोना ओरैबायदि गाज्रि जादों माने बिराद गाज्रि कन्डिसनखा आरोना सिखारनो हायाखै सासे सिखारनो हाबाय ओमफ्राय सासेयाथ' सिखारनो हाला माने ओरैबायदि गाज्रि कन्डिसनाव जाखादों आरोना माने बेनिखायनो एसे साबधानै सालायनांगौ आरोना लोगोफोर मालानि समाव मा जायो बुंनो हायाना रावबो बेनिखायनो एसे बि केयारफुल आरोना लोगोफोर बेनिखायनो लोगोफोर ओंखायनो बुहुद सेफटियाव सालायनांगौ जायो आरोना सालायनाय नोङो जिखुनुआनो जा माने ससे लामाखौनो हान्थियाथों मानो होनोबा हेलमेटखौ लानानै नङा आरोना हेलमेटखौ गाननानै गिदिंनाया बहुद सेफटिनि बाथ्रा आरोना गाव गावनि थाखायनो सेफटि जायो ओरैनो गोनजाबा खालिबा माने गोलैबा बांसिन मानसिफ्रानो माने एक्सिडेन्ट जुदि जायोबा ना खर'आव दुखु मोननायजों जायो आरोना बांसिन दुखु मोननायजों थैयो गोबाङानो बासाया बांसिनानो खर'आव दुखु मोनो आरोना बेनिखायनो
गाननोबाला एसेबाबो सेफटि जायो आरोना। ओंखायनो हेलमेट गाननानै गिदिंनाया मोजां आरोना लोगोफोर।